Hello friends, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै गोबावनि उनाव नुजाथिफैलायबाय। नै लोगोफोर आंहा ओंख्रि हानो नागिरदों। ओंख्रि सजनाजों दालिजोंसै नै जोंहा बिमा फिसा हानानै लानोसै आङो। हाय नुदो बाबा। हाय हेलौ, जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दे नुदो लामदों ने आहा लोगोफोर, माइ लामदों। फिसालाया नायनायसै माबायदि गेलेयो आंना फिसालाया। मैगंखौ हाननानै नै लिथ्र' फोथ्र' खालामजोबलायबाय दा बाबाया। मानो गेलेखो नों बा? बाबा गोसों होनांगौ ना मा? मैला जायो दा बाबारायबा बाला खेब मोनजादों होनबा? बाबारायगोन नामा? दालिखौबो नै सोमनानै लाखाबाय लोगोफोर, नै सुस्रांखानानै लाजोबखाबाय आङो। संनोसै दानिया आङो संग्रोगोन सजनाजों दालिखौ संग्रोगोन आङो लोगोफोर। नै एवबाय आं लोगोफोर, दायो एवखाबायसो आङो दालिखौ, रुग्रोबाय थाला। मोजां आराम एवनानै सजनाखौ बिनि सिगां एसे एवग्रोनानै लाबाय, दा दालि होनानै एवफिनबाय आङो। सामब्राम गुफुर होनानै एवनोसै आं मोदोमफ्रुनायनि। सामब्राम गुफुर एसे खामस्रोयोबा मोदोमफ्रुथारो, गोथाव ओंख्रियाबो गोथाव जायो। एवनानै मोजां जाबाय, दायो आङो दै होनानै लानोसै। मोजां गोदौलायजासे माबानोसै, सागं सालायनो नाङा दालिखौ, मानोना गाव मोजां गोदौहोब्लानो मोजां हारसिं रुइखायो लोगोफोर। ओंखायनो आं मोजां खोबहाबनानै लानोसै। लोगोफोर नै आंना ओंख्रिया मोनबाय, कालारिं जाबायना लोगोफोर आंना ओंख्रिया। आं टमेट' थाइसे होदोंमोन लोगोफोर। खांनानै दोनसै आं दानिया। फाइनालि आंनि ओंखाम ओंख्रिया मोनखांजोब्बाय, जानोसै आंहा लोगोफोर। नै लोगोफोर, आंना दालिजों सजना एवबाय, थिथा केरेला एवनाय, बानलु पियाज लाबाय, जानोसै दाना लोगोफोर।
गोथावथार लोगोफोर।